UPPL long live! UPPL long live! UPPL long live! Joint Tempo Secretary long live! Joint Tempo Secretary long live! बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलामैला बाजारनि एसे साहाथिंजाय थानाय मोनसे कमिउनिटि हल न'आवहाय। ओमफ्राय दा बेयाव मानो दंफैयो होनोब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो देखायलांगासिनो दङ। मानो होनोब्ला बे ओनसोलनि गोबांथार माखासे रायजो राजाफ्रा बेबायदिनो UPPL दोलोआवहाय जगदान जादों होननानैहाय खोनानो मोनदों। मानो होनोब्ला आंखौ सारमोना बिसिम लिंहरदों भिडिअ लानो। दा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय खोन्थालांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन जोबजासे, अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन। स' लोगोफोर भिडिअखौ नायलांनो हागोन। दायो आङो BTRनि मानगोनां फरेस्ट EM सारनिफ्राय बेखौनो मिथिनानै लानि दिनैहाय बेबायदिनो गोबांथार गुबुन गुबुन दोलोनिफ्राय दिनै UPPL दोलोआवहाय जयनिं जाफैनाय नुनो मोन्दों। ओमफ्राय दिनैहाय बेबायदिनो फैबाय थानाय लक सभा बिसायख'थिनि बागै ओरैनो UPPL दोलो हिसाबै दासिमाव माबायदि आवगायनानै दं सारा बेखौ एसे मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय। मानबेदार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTR सरकाराव जा सान्थि गोरोबनाय आरो खौसेथिखौ गायसननो हाबाय आरो जौगाथाया पेरेलेलि सान्थि गोरोबलायनाय आरो खौसेथिजों थांफाबाय थानायखौ मोजां मोननानै दिनै गोबां राजखान्थि दोलोनि सापर्टारफ्रा फ्राय 79 सुबुङा दिनै UPPL दोलोआव जयेन जादों। गोजोननाय मोनदों बेफोरबायदि हाबाफारियाव थानो मोननानै आरो बे हाबाफारिखौ बाहागो लाफानो मोननानै। जोंनि थांखिया जादों समाजाव सान्थिखौ जुगामियै गायसननाय आरो जोंनि इयुन जोलैखौ माहारियारि बादखौ सोनारनानै जोंनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि थांखिजों साफ्रोमबो बर' फिसाखौनो खौसेथि खालामनाय आरो बर' हारिखौ खौसेथि खालामनायजों लोगोसे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि मानसिफोरखौबो जोङो जोंनि सान्थि खौसेथि आरो गोरोबलायनायखौ सरजाबफानानै माबायदि मावलांनो हागोन बिनि खामानिखौ जों मावनाय। जिथुनाखि निसिमा हिसाबैहाय फरेस्ट भिलेजाव थानाय जेसेबांनाखि हानि जेंना बियो दासिमाव माबायदि आवगायनानै दं सारायखौ गुबुन गुबुन जिल्लानि बा डिभिजननि हा होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जोंनि चिरां डिभिजनाव चिरां जिल्लानि DCनि खामानिया एसे स्ल' जानायनि थाखाय जों बेखौ होनो हायाखै। बिनि थाखाय आं दुखु फोरमायो। खिन्थु मोनफ्रोमबो जोंनियावहाय दा 8000 चिरां जिल्लायाव रेडि जागासिनो दङ। 8000 न'खरनो हानि फोरमान बिलाइखौ रानना होनायनि बेबस्थाया गोख्रैनो जाना थांगासिनो दं। गोजोननाय थाबाय सारनिसिम। जोंनि BTR काउन्सिलनि EM रन्जित सार दंफैयो। बिथांखौ आं बे मेलावहाय बा बिथांखौ नाजावना लाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि बे UPPL ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो गासै डिस्ट्रिक्टनि मावग्राफोरखौबो आं आंनि गोसो गोरबोजों हामबाय होबाय। आरो दिनैहाय जों 29 जन दङ। दा बे 29 जना दस्रा पार्टियाव दङमोन। दा बे UPPLनि मोजां मावनायखौ नुनानै डेभेलपमेन्टखौ नुनानै आरो बिसिनि साननाय बिसिनि मावलांनो नागिरनाय बेखौ नुनानै बिथांमोना बा जों गासैबो बे UPPL पार्टियावहाय जयेन जागोन। दा बेनिखायनो जोंखौबो गोसो गोथारै नाजावनायनि थाखाय बिथांमोनखौ जों रोजा रोजा हामबाय होनाय थाबाय। आरो जोंनि गासै जायानोखि बे फरेस्टआव केसुवेल हिसाबै मावो बिथांमोना टटेलि दा आखाइ हमनो थाखाय रेडि जानानै दङ उइथ फेमिलि गासैबो दंफैजोबो। बेनिखायनो आं खनसेबाव बेखौल' बुंनानै आं बे पार्टिखौ हामबाय होबावनानै आं बे सुंद' बिबुंथिखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गुबुन मावरिया जों ज' ज'यै जोंनि सिमाखौ लुखांनायाव बयबो जों मदद खालामगोन। पलिटिकेलनि नामाव जों पलिटिक्स गेलेया। जों जेब्लाबो एडिटरियेल जानानै बे सिमाखौ बोरै खौसेथिनि गेजेरजों जों मजबुत खालामनो हायो आरो बे सिमानि थाखाय जोङो जौगानाय लाबोनो हायो बे उद्देश्यजों जों आवगायलांगोन। আহিলে আহিলে प्रमोद बरो আহিলে ट्रेक्टर सबिले UPPL আহিলে BTR बाखिर राइजर खपुन
পূরণ করিব প্রমোদ সারে প্রমোদ সাহাবৰ নিষ্ঠা সততা ৰক্ষা কৰিব UPPL ও ওলায়া লগে ভাগে ডেকা বুঢ়া খুৰা খুৰীয়া ভোট দিবলে যাও UPPL দল আহিলে আহিলে UPPL আহিলে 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 প্রমোদ বড়ো আহিলে ইনকলাব জিন্দাবাদ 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 প্রমোদ বড়ো জিন্দাবাদ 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 UPPL জিন্দাবাদ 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 ডক্টর শফিক জিন্দাবাদ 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 প্রমোদ বড়ো জিন্দাবাদ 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 BPF বালি বালি BDRF ন চলিব BPF BJPৰ মিছা আশা BDRF ন চলিব BPF বালি বালি BDRF ন চলিব ओमफ्राय दायो आं आब'निफ्राय एसे मिथिनानै लागोन दिनैहाय नोंथांमोना बेबायदिनो UPPL दोलोआवहाय ज' फैनानैहाय जगदान खालामफैनायखौ जोङो नुनो मोन्दों नोंथांमोना मा उद्देश्य लानानै दिनै UPPL दोलोआव ज' फैनानै जगदान जाफैदों बेखौ एसे मिथिहरोब्ला मोजां जागोन मानो होनोबा दिनै जोङो बे UPPL सरकाराव जगदान लानायनि थांखियानो जाहैबाय जों गिबि सिगाङावहाय दंमोन BPF सरकाराव बेयाव गोबाव सम आं थाबोदोंमोन आं बै BPF सरकार सालायनाय समावबो आङो माबा वुमेन उइंसनि प्रेसिडेन्टमोन बे प्रेसिडेन्ट समाव आं गोबां बेबायदिनो मिथिं दावथिं गादों आरो ओंखारदोंबो बै समाव बिनि उनावहाय आंनि बोराया बेमार जादों बेमार जानायनि उनावहाय आङो बेखौहाय सरकाराबो गोदान जाबाय UPPL सरकार जाबाय ओमफ्राय आंनि बोरायाबो बिदि बेमार आजाराव गोग्लैबाय बिनि थाखाय आं मोनसेबो राजनितिकआव थाया होननानै आं जेरावबो ओंखारनाय जायाखैमोन थारमाने आं न'आव थायै थानानै आङो खना साइड बेरायबाय आं गुबुन अबावबा मिथिं UPPLनि मिथिं खोनायोबा आं हारसिं बेक्तियैनो स्रोद थाङो थांनानै आं बे दैदेनगिरिफोरनि लेक्सार होनायखौ गोसो होथाब आङो खोनासंनानै आंनि बे मेम'रियाव सोनानै लायो दिनैहाय दा नुबायबो मावबाय मोजां मावदों UPPL सरकारा गाज्रि मावाखै नुलांबाय इयुननि थाखाय गथ' गथायनि थाखाय फिसा फिसौनि थाखाय उन्दै फरायनायनि लाइफनि थाखाय बिसिबांबा आं नुबोबाय होगासिनो आरो होदोंबो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखायबो होदों आरो जोंनि बे महिला समाजनि थाखायबो मोनफ्रोमबो मोनसेनि उनाव मोनसे सुबिदाखौ होलांगासिनो थानायखौ आं नुनो मोन्दों बेनि थाखायनो आं जोबोद मोजां मोननानै गावनो गोसो जानानै फैदों UPPL सरकारखौ जगदान होलायनानै जुदि आरो बिनिफ्राय साबसिन मावलाङोबा बयबो जाहाथे जोंनि बे गोरिब थाखोनि न'खरफोरनि फिसा फिसौखौ जों आरो बयनिख्रुइबो साबसिन गिदिरनि सायाव गिदिर लेखा फोरोंनो हागोन होननानै जोंनि बे UPPL सरकारनि फिसाफोरखौ हाजासे अनसुंथाइ होलाङो आंनि फिसाया उन्दै समनिफ्राय दुखु खस्थ' लानानै फरायै दिनै चेन्नाइआव BSc नार्सिं लानो दंहैयो